ইসলাম মিয়া 2 ভোটার আইপিএফটি, হানিফ মিয়া 4 ভোটার আইপিএফটি, কাল্লা মিয়া 2 ভোটার আইপিএফটি। সিনা তিনে বেলায় কত জয়নি প্রোগ্রাম সিনে লক্ষ্মীপুর সুন্তিনি মাখা ফ্যামিলি কাউ 25 एबा 25 ভোটার का 95 एबा 95 ভোটার। पच्चीस फैमिली 95 भोटार एमपी बदल कसाक बदल बीजेपी बदल नहीं सीपीएम नहीं सेपारेट को ब्रेकअप करी हाइपानो और जो बीजेपी आईपीएफटी सीपीएम या करे ग्रेटर त्रिपुरालैंड ना हरे बुबाग्रानी चबानो कराक खानी बाकी बरफ तेने त्रिपुरा मथावो योगदान खायफैया बेलाय बेलायखौ बरंनो आं हामबाय मायाफोरो एबं ताई बुसकाङावबो गोबां जागावो आमथिखैनो त्रिपुरा सारो गुबैनो जों त्रिपुरा सा फियक जांनानि बागै दाबो दले दले पाले पाले त्रिपुरा मथावो जयन खायदों बरंनो बेलाय बेलाय कमिटि तंगनि सदर उत्तर विभागीय कमिटिनि मोटामुटी म आमचया तंगायरो बंनि मैक्सिमाम ऑफिस बियारारो तिनो योगदान खायो पूर्वनो अंक बीसीओ कालीनगर 25 फैमिली 95 वोटर्स सिंती प्रमोथनि बानारम फैके बरक पाइ सुमाइबो तांखा बुसकानि सालो सिनि गेरा त्रिपुरालिन जे डिमांड बुबाग्रानि उकुलुगो तंगै फानक्राक थैरुइ जेसाक पइन्ट सिं त्रिपुरालैंड एबा गेरा त्रिपुरालैंड मायासाक बरक सिनि लगि चबाखाय थानाय नग नुगै दङ ताबु सारा त्रिपुरानो सिनि त्रिपुरामथनि एबा बुबाग्रानि लगी रना हनै बनो याक बाय याक गुबै फानक्राखै कप्लाय खैने हनै सिन त्रिपुरा सद पन्चत मुकुरङ त्रिपुरा मद है जॉइनिंग खाइपि बानर बायौ सिनि त्रिपुरा मथने आदं नम बखाय आं आईपीएफपि खायतंगो गाय दिने तो जयन नम बागै फाइमाने दानि बागै हमबा सिनि सदन दतर आं सालता प्रेसिडेंट हिसाबै दंगो ताबो एक्स प्रेसिडेंट का गाय तै सीएससी आं गायसे मेम्बार तै एमसीसी बो दंगो दिने आं सिनि सदन उत्तरनि कक मासाजिनाय सिनारो आईपीएफटी नि जे आदं दंनाय आंनो दागिरुबै उद्योग खायै जों हायके दं पुजुलिया सिमबो बगरा जखन सालतानि बागै जरा रेडी किसा बनो जरा ना बागै जों बनो दिन बंगलोगी मा फैक्या आं बागै जों आईपीएफटी तो ताबो खायनो दं को बर जारा खायनो तो खाय तंलायको किन्तु आंखाय आन बखाखाय आं जरना बागै सिनबो बगरा जरना बागै आं तिनो जागा बस्ति मांगबाय आं पदनि नांगिया आं कुनो लीडरशिप नांगिया आं हायनो जरना बागै मा फैक्या आं बागै